Hi friends, दिनैनि भिडिअआ अनबॉक्सिंग आरो बे अनबॉक्सिंगा जाहैबाय केमेरा स्टैंड ओमफ्राय जायखौ जों खम दामावनो मोनगोन जेनेबा ट्राइपडनि प्राइसआ ओरैनो 500 समथिं ओमफ्राय अनबॉक्सिंखौ नोंथांमोननि सेराव शेयार खालामगोन माबायदि फैदों बेसादा ओमफ्राय नायनोसै मोजां फैयोना गाज्रि फैयो ओरैनोथ' गाज्रि फैफेराखै माथोखौ खोनानायाव एसे प्रब्लेम जानो हागौ एक्सट्रा माइक्रोफन आं इउज खालामथ'वाखै नाथाय बेखौबो आं बायगोन थाबैनो नोंथांमोननि सिगाङावबो अनबॉक्सिं देखायगोन बेखौ अनबॉक्सिं खालामनोसै थ' फ्रेन्ड्स काटारा आंनियाव गैला काटारखौ रुमाव दोनबोदों आरो दिनैनि अनबॉक्सिंखौ प्लेटजों बानायगोन सुपार मैक्स